BTC सरकारनिफ्रायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमोद बर'नि सरकारनि नङा 125 एमेन्डमेन्टआ 2019 सननि आरो 2019 सनाव गभर्नमेन्टआ सोर दंमोन BTC गभर्नमेन्टआ 2019 आव देलाय नोंसोर बुंलाय जिबायाव जायोबा मोजां आरो 125 एमेन्डमेन्टआ बियो अबेनिफ्राय फैदों आरो मा दं बेयाव बेखौ जोंबो फरायबाय नोंसोरबो फरायजोबबाय 125 एमेन्डमेन्टआ BTCनि मडेल कार्बि आंलं आरो दिमा हासाव बा नर्थ इस्टनि माखासे सिक्स शिड्युलफोरा कार्बि आंलंनि इलेक्शनखौ डिसिआसो खुङो BTCनि इलेक्शनखौ इलेक्शन कमिशनारा खुङो ओंखायनो कार्बि आंलंआ होनदों BTC बादि गावसिनि इलेक्शनखौ आसाम इलेक्शन कमिशना खुंनांगौ कार्बि आंलंआव स्पिकार गैया जोंहा BTC एसेम्बलि दं कार्बि आंलंआव चेयारमेन दङ कार्बि आंलंआ होनदों जे BTC बादि खालामनांगौ ओंखायनो दा माखासे सिक्स शिड्युलनि गोहोआ खम दा ओंखायनो बिथांमोनहा जोंनि मडेल BTCनि मडेल लानानै बिथांमोना 125 एमेन्डमेन्टआ जायोबा मोजां कार्बि आंलं दिमा हासाव बा मिजोरामनि मोनथाम सिक्स शिड्युल बा जाहा मेघालयनि मोनथाम सिक्स शिड्युलआ मोजां जागोन जायोब्ला मोजां समस्ति बारायोब्ला मोजां बे 125 एमेन्डमेन्टआव कार्बि आंलंनि समस्तिखौ बारायनो होनदों दिमा हासावनि समस्तिखौ बारायनो होनदों मोजां बारायोब्ला BTC आवबो समस्तिया बारायोब्ला मोजां मानोना जोंहा बांसिन समस्ति ओंखारोब्ला बांसिन एंगेज जागोन मर डेभलप जागोन जों बेखौ लुबैयो BTCनि चिफ साराबो बुंदों समस्ति बारायोब्ला मोजां जायो होननानै दा ओंखायनो जों वेलकाम 125 एमेन्डमेन्टआ जायोब्ला मोजां जायो पार्लियामेन्टआव कुइसन पुट खालाम आवगायहाय जोंहा BPFआ सानैल' MP थायोमोन नाथाय कुइसन राइज खालामब्ला 3 MP नांगौ दा UPPLआ 3 MP जानानै दं भाग्य मोजां दा बिसोर कुइसन राइज खालामनो हायो पार्लियामेन्टआव मसन लाबोनो हायो दा पार्लियामेन्टआव मसन लाबो पार्लियामेन्टआव डिसकास खालाम जोंनि थाखाय मोजां BTC आव समस्ति बारायोब्ला जोंनि थाखाय मोजां BKWCआ इलेक्शन जायोब्ला मोजां फान्ड मोनगोन स्टेटनिफ्राय BKWC BTCनि बाहेरानि बर'फोरनि जिथु पलिटिकेल राइट बेयाव जुदि इलेक्शन जायोब्ला सोर हाथो गाज्रि मोनगोन सबबो मोजां मोनगोन जाथों इलेक्शन जायोब्ला फान्ड थांगोन जों सापर्ट दङ BKWCआव इलेक्शन जाथों मोजां जागोन जों कार्बि आंलंनि बर'फ्रा ST जानांगौआ बे गोलाव डिमान्ड जाथों सबबो लुबैयो जाथों कार्बि आंलंनि बर'फ्रा डिप्राइभ जानानै दङ कार्बि आंलंनि बर'फ्रा सब साइडनिफ्राय डिप्राइभ जानानै दं मोजां जाथों ओंखायनो कार्बि आंलंनि बर' आरो दिमा हासावनि बर'फ्रा ST जायोब्ला जोंनि थाखाय मोजां BTC सरकारनिफ्रायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमोद बर'नि सरकारनि नङा 125 एमेन्डमेन्टआ 2019 सननि आरो 2019 सनाव गभर्नमेन्टआ सोर दंमोन BTC गभर्नमेन्टआ 2019 आव देलाय नोंसोर बुंलाय होमबा सोरनि समाव जानाय 125 एमेन्डमेन्टआ 2019 आव बे रायजो सभायाव थांदों 125 एमेन्डमेन्ट बिलआ 2012 आव कार्बि आंलंआव UPDS होननाय आरो दिमा हासाव दावगा होननाय आइजें लाग्रा आफादजों सुक्ति जानानै 2019 आव बे मुभ जादों आरो 2019 आव भारतनि रिप्रेजेन्टेटिभफोरखौ बिदान्ता हटेलाव गुवाहाटीयाव थिनहरदों बाव जोंनि BPFनि दैदेनगिरिफ्रा सावरायदों दा ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआ प्रमोद बर' सरकार समनि नङा 2019 समावसो ओंखायनो 125 एमेन्डमेन्टआव माखासे क्लजेस दङ बेफोर जायोब्ला BTCआ मोजां अके लोगोफोर खुलुमबाय गासिखौबो नोंथांमोना दहायनि मानगोनां कास्टम बसुमतारी सार बुंनाय रावखौ खोनाबाय नङा होनबा दिनै बिथांनि बागै आं फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों ओमफ्राय लोगोसे मानाव गेदेर प्रमोद बर' सारनिसिमबो दिनै नोंथांमोना प्रमोद बर' मानाव गेदेर सारा जिहेतु गाव BTR सरकार दैदेननाय समाव 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै माने गोबां नाजादोंमोन बिथाङा थाबैनो लाबोनो थाखाय नङा होनबा बेवहाय गोबां बाथ्रा हाबना दङ होनबा दिनै गोबां मोननै पार्टि दङ होनबा जोंहा UPPL BPF दा माने बिदि नङा जे आङो माने BPFनि एगेन्स्ट बुंनो बेफोरबायदि बाथ्रा नङा दिनै BPFनि गोबां दैदेनगिरिफोरा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै गोबां बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दोंमोन आरो नङा होनबा दा बेवहाय गोबाङानो बेफोरबायदि बुङोमोन जे UPPLनि दैदेनगिरिफोरा जिहेतु 125 बिल लाबोनो नाजादों बेयाव जेबो गैया माबा गैया बेफोरबायदि जों नुयोमोन आरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनाय दिनै नोंथांमोना नुबाय बयबो रायजो राजा बिथांमोना बुजिबाय दिनै 125 एमेन्डमेन्टआव जे मा हाबना दङ होनबा माने बेवहाय गोबां बाथ्रा हाबना दं दा दिनै फैयै नोंथांमोना दिनै वेलकाम खालामदों जोंहा मानाव गेदेर कास्टम बसुमतारी सारा
125 एमेन्डमेन्ट बिलनि बागै मा बुंदों होनबा नोंथांमोना खोनाखाबाय दिनै बिथाङाबो फंसे समाव बुंदोंमोन 125 एमेन्डमेन्ट बिलाव बिदि डेभेलपमेन्ट बा जेबो माने एसेबां माबा गैया होननानै बुंदोंमोन होनबा मोनसे समाव बिथाङा मोनसे पेपार लानानै बुंदोंमोन 125 एमेन्डमेन्ट बिलनि फरायनानै नङा होनबा दा दिनै बिथाङानो वेलकाम खालामनाय नुदों होनबा नोंथांमोना बेनि सायाव मा बुङो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आं बारा बुंला ओमफ्राय लोगोसे दानि सरकारनि बागै ओमफ्राय बिटिआर सरकारनि बागै नोंथांमोना मा बुङो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय